खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला फोरोंगिरियानो गावनि फरायसुलिखौ देहायारि अनागार खालामनायनि दायाव बिजिरसालिया 7 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2024 मायथाइयाव फरायसालिनिनो सासे थाखो 9 नि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदोंमोन गाहाय फोरोंगिरि जालाल उद्दिन मण्डलआ। जाथायखौ लानानै बेनि सायाव गोख्रों साजा होनांगौनि थाखाय नखरनि सुबुंफ्रा थानायाव गसर थिसनदोंमोन। बे लेखायै गोबाव बोसोरनि उनाव बिजिरसालिया नायबिजिरनायनि गेजेरजों लम्पट फोरोंगिरि जालाल उद्दिन मण्डलखौ 7 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमानाबो फोनांनाय जायो। धुबुरीनि मोनसे पक्स' आदालतआव बे गेदेर रायदानखौ फोसावदों बिजिरसालिया। भारतारि अख्रां रौनियानि गंसे AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ आसामनि जरहाटआव जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला भारतारि अख्रां रौनियानि AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआ बिरनो नाजानाय समावनो बिरखं नांनानै जाब्रबथाय जानानै बेफ्रुदों। बे जाब्रबथायनि उनाव इमारजेन्सि रिसपन्स टीमजों लोगोसे अर खोमोरग्रा हानजा अख्रां रौनियानि मावख'गिरिफ्रा जाथायजानाय जायगायाव सौहैयो। बे जाब्रबथाय जानाय AN-32 ट्रेन्सपर्ट एयारक्राफ्टआव 2 पाइलटजों लोगोसे गासै अख्रां रौनियानि 8 जवानफोर दंमोन। बेनि मादाव जाब्रबथायजों 2 पाइलटनि जिउ गोमानायजों लोगोसे 5 अख्रां रौनियानि जवानफोर फारियै स्क्वाड्रन लिडार प्रशांत सिंह, फ्लाइट लेफ्टिनेन्ट शिवम कुमार, सार्जेन्ट जितेन्द्र शर्मा, अग्निवीर बायु खेमाराम कुमावत, अग्निवीर बायु देनिश चालकनि जिउ खहा जायो। आरोबाव गुबुन 3 गोब्राब जोखोम जानाय जवानफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। चिरां जिल्लानि राजा लामायाव ई-रिक्सा सालायनायखौ बन्द' खालामबाय। चिरां जिल्ला खुंथाया फोसावनायनि उनावनो ई-रिक्सा सालायगिरिफोरखौ चिरांनि 27 नं राजा लामायाव सालायनायखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय बिथोन होदों ट्राफिक पुलिसआ। चिरां जिल्लानि 27 राजा लामायाव जाब्रबथाय जानायखौ खमायनायनि नोजोरजों ई-रिक्सा सालायनायखौ चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बन्द' खालामनायनि बिथोन होनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों। जुदि सोरबाफोर आयेन बेरेखायै राजा लामायाव एमफ्राय ई-रिक्सा सालायोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होन्नानैबो फोसावनाय जादों। फेरगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो सासे सेंग्राया थैदों आरो बेजों लोगोसेनो सानैया गोब्राब जोखोम जादों। हरनि समाव फेरगावनि रङाजुलि लामायाव कालभार्ट लुबाय थानाय हाखराव गोग्लैनानै बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। कालभार्ट लुनाय सोलिबाय थानाय समावनो जेबो रैखाथिनि राहा गैयैनि थाखाय बे जाब्रबथाया जादों होननानै नखरनि सुबुंफ्रा अजद होदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ साग्लिजरानि प्राणज्योति राभा होननानै सिनायथिनो हादों। BJP दैदेनगिरिनि गेस्ट हाउसआव गाज्रि खामानि सोलिनायनि अजद। घन्टायाव 1,000 राङाव खथा भारा होयो सेंग्रा सिख्लाफोरनो। बेबादिनो बायदिसिना गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोगा-मोगि हमनो हादों जायगानि सुबुंफ्रा। अजद होनाय बादिब्ला कलकातायाव BJPनि दैदेनगिरि नुरुल इस्लाम एबा आमिनुल इस्लामनि मामुनि गेस्ट हाउसआव बे आयेन बेरेखा खामानिया सोलिनायनि गोख्रों अजद होदों जायगानि सुबुंफोरा। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।